बस बैटिं नाहरनायसै सोर फैगासिनो दं बस नै नाहरनाय बस बेथ' बस सासे टिपुद्ला सेंग्रासो बस दाख्लैबो बियो गोग्गामैनो जोंखौ होदों बियो खोथाया बिदिसो जादोंमोन होनब्ला सिन्था दाखालाम नोङो बेथ' आंनि आसि फिसानिबो गावगासिबो नङा बियो एक खनसे गावगासिनो उरायलांगोन बियो अबनि टिपुद्ला सेंग्रा नोंसोर बेखौ बेंटेना लाखि र' ओइ गथ' साकिला लाखि लाखि माने नांगौ नोंसिना आरो आंखौ माने हमथानानै लाखिदों हगार माबार लामाया आंहा माबारैनो थांनांगौ दं बहुत इमारजेन्सि खालामदों आंहा बेवहाय माबोरै सहैनांगौ लामाया हगार गथ'आ टिपुद्ला माथ्र मानि इसिबां हाखु दाखु र' दसे थाथ' नोंजों आंहा हिसाब किताब खालामनांगौ गोनां दं नोंथ' दाख्लै जोंखौहाय जोबोरैनो गोगो जोखोमैनो खालामना हरदोंमोन दाना नोंलाय बहा गनायबाय दा नोंसोर आंखौ सिनायासै होनब्ला नोंखौलाय मानो सिनाया जानो जोबोर मोजाङैनो सिनायगौ आं आरो जुदि नोंसोर आंनि नामखौ दान हराबा साउथ इन्डियानि बारलाबासि नोंसोरखौ बुनानै उराय होगोन आं गथ'आ बहुत टिपुद्ला माथो नायनो बेखौ थौ बेखौ हमना लाबो आंनि सेराव थांनानै बेखौ हख्लायहै नोंखौथ' लाला बस खारदो पुलिस फैबाय खारदो सिथा लानानै आंखौ बुनो नागिरदोंमोन नाजादोंमोन बिसोरो सार नाथाय बुनो हायाखिसै आंखौ बिदिसो जादोंमोन होनबा खोथाया दे जेबो नंला दे न'आव मोजाङै मोजां थांफिनदो जागोन दे सार थेंक इउ सार गोजोननाय थाबाय सार